हेलौ रायजोफोर, आंनि इउटुब चेनेलाव गिदिरफोरखौ बयखौबो खुलुमबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरनानै आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाहैबाय। आंनि नामा रुजुथाय लाहारि। आं दिनै नोंथांमोननो दाउला एल'नाय देखायगोन। दाउला एल'नाय माने दाउला खासि खालामनाय देखायगोन। नोंथांमोना बे आंनि दाउला खासि खालामनायखौ नायदो। नैबेनो दाउलाया, आं नोंथांमोननो देखायनोसै, नायदो दे। नैबेलाय बे दाउलाखौनो खासि खालामहैनो नागिरदों। बेनो दाउलाया नै। जे जायगायावहाय दाउला खासि खालामो बे जायगायाव सफैबाय आं नै। दा दाउलाखौ गां फुगासिनो दं, खोमोनखौ फुगासिनो दं। बिनि उनावहाय बेखौ अपारेसन खालामगोन। अपारेसन माने ब्लेडजों हासिगोन आरोखि। ब्लेडजों हासिनानै ओमफ्राय बे माबाखौ बरन हरगोन। नैबेलाय ब्लेडजों बेखौ हासिनोसै। बाब्राबलायदों। बेखौ बिदिनो हासिगोन। ओमफ्राय हासिखांनानै बेखौहाय बे सिंनिफ्राय माबाखौ खासि खालामहरनोसै, बरन हरनोसै। नायलांबाय था नोंथांमोनहा, जोबजासिम नाय। भिडिअखौ नायनानै लाइक, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। लेटआ बौलालै। गेदा जाबाय। लेटआनो थाला। गौरव दा गौरव आथिं बिजौआव माबा एसे जौबायलै बे। एसे जौबाय नैबे मोनसेया। बै मोनसेया बेवसो जासिगोन नामा? जानाय नङा, एसे ससेल' बे खर'नियाल'। मानो खानानै दोनथ'खो? बोरै बोख्लाय?
सोरनाबा सोरनाबा सुथेनाबो गेंफिनजोबलायो नामा लांग्रोमोना एसे खाथि खाथि सुवाना बिसोर औ गोजान गोजान सुयो Sidang mana masih itu katanya burungan istilah kalau itu दुरुङा ए ini ya बे सुथेनायखौ एसे मोदोमखौ एसे गिदिर लानांगौ जेबो जाखाया औ एसे गिदिर लानांगौ सोरबा सोरबा लोबो लोबो सुथेयो नालाय बेलाय नों हारसिं गाराय जानानै थाल्ला गालाङो गालाङो दाउला खासि खालामनायखौ जानला मोनला मानसिया रोङालै आमा थिखुल मामा थिखुलसो kau nanti beli खाफ्लुमावबायसो ang kulun di terus itu apa bu जोंना आगोलना फानहरजोबदां मासे जादों न'आव दाउलाखौ खासि खालामखांबाय दा सुथेगासिनो दङ दे दसे उनाव आंबो सुथेखांबानो दाउलाखौ लानानै थांसिगोन नायलांदो सुथेनायखौ ओमफ्राय दाहाय दसे उनावहाय बेखौ सुथेखांनानै हालदैजों ओमफ्राय थाव गोथांजों बै खुरैयाव लगायनाय दंखायो बेखौ फुननानै होगोन जाहाथे गाराय जायैनि गाराया मोनैनि रायजोफोर आङो दा दाउलाखौ खासि खालामखांनानै फैबाय दाउला खासि खालामखांबाय आङो ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनबाबो मोजां मोनाबाबो नाय दाउलाखौ मारै खासि खालामो बेखौ नोंथांमोनहा बुजिगोन ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय लाइक शेयार खालामना हो लोगोफोरजों दिनै एसेनोसै लोगोफोर बेयावनो जोब्बाय दिनैनि भिडिअआ गोजोन्थों